सावनांगौ आरो बेनिफ्राय जों मोनाबिलियावबो गासैनिबो बाथौ बिन्दोफ्राव जाहाथे जोङो जेवारि सावनानै बाथौखौ खुलुमो जों बेखौनो जों खावलायदों बोसोरफ्रोमबो जों खावलायो दिनै जोंनि बे DBCCआ अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिना बोसोरब्रै जाबाय नैबे खुंगा ब्रैथि जाहैबाय खिन्थु बाथौ सानखौ जोङो मोननाया बोसोरबा जाबाय आरो थारमाने सिगाङा BTCआ बेखौ रेस्ट्रिक्टेड हलिडे होदोंमोन बिनि उननि बोसोरनिफ्राय जों खुंजेननायनिफ्रायनो बेखौ आसामा बेखौ स्टेट हलिडे होननानै गनायथि होबाय आरो दा दिनै 25 जानुवारि गोग्लैदों दा बे 25 जानुवारियाव जों बयबो दाख्लै थिरांथा लाखानाय बादि जेसेबां बाथौआरिफोर दं जोङो बेखौ जोङो खावलायहरदोंल' जे नोंथांमोना फैनानै नोंथांमोननि फिरफिलाखौ लानानै बाहाय जाहाथे फिरफिलाफोरखौ बिरहोफैयो आरो जाहाथे जों कभिड SOPखौ गनायनानै जाहाथे जोङो 100ल' लादों आरो जों 100नि बारा मानसिफ्रा बाव गेदारिं जाया दा ओंखायनो जों फिसा थिलेबलेब जों बेवहाय फिरफिला बिरहोगोन फिरफिला बिरहोखांनायनि उनावनो जोङो साहा पानि लोंनानै ओंखाम जासान्दि जों फिसा एसे सावरायमेल जोङो फज'गोन जोंनि अर्गानाइजेसननि सोमोन्दै जोंनि आफादनि सोमोन्दै दा बेखौनो जों हास्थायदों आरो खावलायखादों आरो थिग बेबादि रोखोमैनो माखासेफ्रा हयथ' सफैयाखै दा गोजाननि दं चिरांनिबो दं चिरांनाबो सफैयाखै गवालपारा दङ बार'दल बिसोरबो सफैयाखै दा जाय हक जिखिनि सफैबाय दा जों बेजोंनो दिनै जों फिरफिलाखौ बिरहोबाय आरो जोंनि हाबाफारिया बेखिनियानोमोन बेनि उनाव जोंहा फिसा थिलेबलेब मेल दङ बेनोसै आरो जोंनि सानसेनि हाबाफारिया रादाम बुथुमगिरि नोंथांमोननि चेनेलसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंखौ नोंथांमोनहा बेबायदि बुंफोरनो थाखाय खाबु होनायनि अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिया गोबाव सिन्था सरसानि उनावहाय जोनोम मोननाय मोनसे फिथाइ बे फिथाइया जोङो बेखौ फोनानै रज'होजेनबाय बेनि उद्देश्यआ जाहैबाय इउनाइट अल बाथौइस्ट बेजों लोगोसे जोङो जेनेरेलि इउनाइट अल बड'स बे एसपेक्टखौबो लादों मानोना जों सानो बाथौजों बर' माहारिजों ओरैबादि सम्पर्क दङ जे सम्पर्कआ जेनेबा जोंना ब्रेनजों सेन्ट्रेल नार्भास सिस्टेमजों सम्पर्क थानाय बादि जोङो जोंनि जे अरिजिनेलिटि इन्डिजेनिटि बे जिनिसखौ लासै लासै जोंनि इयुन जोलैफ्रा एसे माने फेड जाबोनाय नुदों फाथान जाबोनाय बादि नुदों गोग्गोथिखौ रैखा खालामनो हायै नुदों दा बे गोग्गोथिखौ रैखा खालामनो थाखाय जोंनि बाथौ धोरोमा जे बेसेबां गोथारमोन बेसेबां हारमनियासमोन बेसेबां टलारेन्सजों सोलियोमोन बेसेबां नेचारिस्टिकजों सोलियोमोन जे जिनिसा दिनैनि थारिखआव सास्टेनेबल डेभेलपमेन्टनि थाखाय दरखार दङ बे जिनिसखौनो जोङो गेरेमसा खालामनो एसे सेस्था खालामदों आरो बे गेरेमसा खालामनायाव जोङो बयखौबो फोथायनाय लानानै बयखौबो लोगोसे लानानै जों आगान सुरनो नागिरदों जोंनि हाबाफारियावहाय बयबो वेलकाम जोंहा धोरोमनि बिथिङावहाय जिखुनु गुबुन ग्रुपनि गेजेरावहाय माबा माबि भुल बुजाबुजि दंबा बेखौबो जोङो रायलायनानै जिरायनानै बेखौ बोस्रांनायनि थाखाय जों जेब्लाबो थागथियारि जोङो बाथौ धोरोमखौ स्टेट लेभेलाव हलिडे मोनखांनायनि उनावहाय बेखौ नेसनेल लेभेलाव हलिडे जाहाथे मोनो सिनायथि मोनो जाहाथे गनायथि मोनो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि रेजिस्ट्रार जेनेरेलाव जाहाथे जोङो बाथौ धोरोमखौ थिसननो हानानै सेन्सासफोरखौ थिसननो हानानै जों जाहाथे उनावहाय नेसनेल हलिडे मोनो जोंनि इन्टिग्रेसना जाहाथे सम्भब जायो जों जिहेतु 8 शेड्युलाव मोननाय गनायथि जानाय राव रायग्रा मानसि इन्डियायाव 8 शेड्युलाव गनायथि जानाय राव रायग्रा मानसिफोरनि गोहोमा एसेल' नङा जोंनि धोरोमाबो इउनिक